दा प्रमद बर'आ थांनाय जे राज्य सभानि इलेक्शन बेवहाय गावनो 15टा एमएलए सिटखौ फाननानैसो दिनै बे राज्य सभानि एमपिखौ देरहाखानाय 15 जन एमएलएफोरखौ फानजोबनांदों बियो फैगोन बिसायख'थिनिखौ ओमफ्रायसो माखासे बिजेपिनि एमएलए बिथांमोना दिनै प्रमद बर'नो भट होदों ओंखायसो राज्य सभानि इलेक्शनाव बिथाङा देरहानो हादों बिथाङा दा ओरैनो जास्ट नाटक गेलेदों दिनैहाय माने बेहाय टिकेट लाग्रा मानसिखौ नागिरनानै मोनाखै जायनि जाहोनाव दिनै जलेन बसुमतारिया दिनै टिकेट लायाखै गावसो गेलेनो गोनां जादों टिकेट लाग्रा मानसि गैला इउपिपिएलआव ओंखायनो जानला मोनला साधारन मानसिफोर राकेश मोनबादि जायफ्रा दक्षता गैया दिनै बेफोरबादि बिथांमोनासो टिकेट लानो गोनां जादों आरो बिथांमोना देरहानायाथ' जेबो गैखाला आरो बे बिसायख'थियाव जेननाय लोगो लोगो इउपिपिएलनि साफ्रोमबो एमसिएलएआ प्रमद बर'नि बादै गासिबो बिपिएआव हाबजोबफैगोन जोंहा जेबो फेक्टर जाया दा इउपिपिएल पार्टि होननायानो गैखाला दा प्रमद बर'आ थांनाय जे राज्य सभानि इलेक्शन बेवहाय गावनो 15टा एमएलए सिटखौ फाननानैसो दिनै बे राज्य सभानि एमपिखौ देरहाखानाय 15 जन एमएलएफोरखौ फानजोबनांदों बियो फैगोन बिसायख'थिनिखौ ओमफ्रायसो माखासे बिजेपिनि एमएलए बिथांमोना दिनै प्रमद बर'नो भट होदों ओंखायसो राज्य सभानि इलेक्शनाव बिथाङा देरहानो हादों दा बिथाङा दा ओरैनो जास्ट नाटक गेलेदों दिनैहाय माने बेहाय टिकेट लाग्रा मानसिखौ नागिरनानै मोनाखै जायनि जाहोनाव दिनै जलेन बसुमतारिया दिनै टिकेट लायाखै गावसो गेलेनो गोनां जादों दिनै जिरन बसुमतारि बिथाङाबो टिकेट लायाखै बिथाङासो गेलेनो गोनां जादों दिनै बे माबायाव बाक्सा समस्तियाव जे गावसिनिनो थाखानाय सासे बर' एमएलए नङा होमबा टाइटेला बर'मोन मा नाम मोनथाय बेनिया बावलायलांबाय आङो दा बिथाङाबो दिनै टिकेट लायाखै राकेशआ गावनो गेलेनांदों थारमाने टिकेट लाग्रा मानसि गैला इउपिपिएलआव ओंखायनो जानला मोनला साधारन मानसिफोर राकेश मोनबादि जायफ्रा दक्षता गैया दिनै बेफोरबादि बिथांमोनासो टिकेट लानो गोनां जादों आरो दा ओंखायनो बिथांमोना देरहानायाथ' जेबो गैखाला आरो बे बिसायख'थियाव जेननाय लोगो लोगो इउपिपिएलनि साफ्रोमबो एमसिएलएआ प्रमद बर'नि बादै गासिबो बिपिएआव हाबजोबफैगोन दा बेखौ जों नुहुरखादों आरो रायज्लायफैबाय थाबायबो धनन्जयआ खेबबासो रायज्लायफैबाय दावबायसायाबो 10 बारसो रायज्लायनाया बेबादि आरो राकेशआबो दा माने एबारखौल' नेदों बिथाङाबो दा बिदिजोंनो सासेबो थाहैनाय नङा प्रमद बर'आबो दिनै बियो बे एमएलए इलेक्सनाव जेनखांब्ला दिनै बे हयथ' बिजेपि दोलोआव हाबसिगोन बेबो रोखा जानानै दङ दा बिनि थाखायसो राज्य सभायाव बे देरहाखानाया आरो खिन्थु सोरबाया मोनाखै सोरबाया मादों खेबसेनोथ' रावजोंबो होबोनो हाया रावनोबो जों नेक्स्ट जायफोर मोनाखै नेक्स्टआव होगोन दा मोनसे समस्तियाव 1250 जनल' आइबिएस होदों दा खय हाजार मानसि दं बेखौ हिसाब खालामबानो जाबाय मोनसे समस्तियाव खमसे खम 80,000 बहाबा 1 लाखसिम दंहैयो दा बे खेबसेनो होजोबनो हायो नामा दा बे जागोन बे इउपिपिएलनि माखासे आइटि सेलफ्रा बेफोरखौ नायनानै नंबां जाबां खालामलाबायनो नागिरो बे जेबो खामानियाव गैया दा जोङो बयनिबो फारि फारि होलांगोन एबार जों फार्स्ट फेजनि थाखाय जोङो होखांबाय आरो नैबे आगस्ट'नि उनावहाय जोङो इलेक्सननि रिजाल्टनि उनावहाय आरो गोदान लिस्ट खालामबावलायगोन बेवहाय मोनलायगोन आरो एबार नेक्स्टआव मोनैया 27-28आव मोनहैलायगोन 5 बोसोराव बयबो मोनजोबगोन आरो बिपिएफआनो सरकार जाबाय थाखागोन सोरथो मोनहैबा खिथानांगौ बे इउपिपिएलबो गैखाया जेबो गैखाया थांनाय बाराव बिटिसि इलेक्सनाव जों 28टा देरहाखाबाय बिजेपिया मोनबा बिसोर 7टायाव मोनसे गानानै दा बिसोरना 6टाल'सै नङा होमबा आरो सोरथोबा थाबावनांगौ जेबो पार्टि गैला बिपिएफआव अपोजिसन गैला माबायाव बिटिसिआव अपोजिसन पार्टि गैला रोखा जाबाय आरो